खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना दा ससियेल मीडिया फेसबुक यूट्यूब गोबां नुखाबाय बेनो जाहैबाय मा 32,689 बे पोस्ट ओंखारसिगोन ओमफ्राय बे ओंखारबायखौनो होननांसिगोन जों दाना बे साइटखौ दाना बोरै मोनगोन माबोरै मोननो नों दाना आं बिनिनो मोननैसो माखासे सेक्रेट आं नोंसोरनो फर्मुला होनो नागिरदों एबा सेक्रेट माखासे टेकनिक होनायदों मा माखौ फरायनांगौ बे भिडिअखौ नोंथाङा जुदि साख्रि मोननो गोसोबा बे भिडिअखौ नायदो आरो गुबुननि भिडिअ रावबो नायनांला बिनि उनाव नोङो बासि नोङो उनावहाय नायबाय थाबानो जाबाय मानोना बे 32,689 टा पोस्टखौ मोननो थाखायबा नोंनो एसे हार्ड वर्क खालामनांगोन ना जुदि नों गोसोआवल'सो सानो साख्रि मोननो साख्रि नांगौ नङा होमबा खिन्थु आं मोनसे खोथा होननायदों दै साख्रिखौ फिसा आरो गिदिर होननानै जिबनाव दाबासि मानोना नों बे साख्रि मावैनो गुबुन साख्रिखौ नोङो होबाय थानो हायो एप्लाइ खालामबाय थानो हायो साख्रिखौ नों एप्लाइ खालामबाय थानो हायो मिथिबायना मानोना नों मोनग्रोनांगौल' आरोना नों मोनग्रोनांगौल' सरकारि जब फिसा गिदिर खोथा गैया आजिखालि धर्माफ्रानो बिराद बुरजा मोनो होमबा मा टेनसन दङ ओंखायनो आं नोंसोरखौ बुंनो नागिरदों जाय जेसेबांनाखि नोंनि क्वालिफिकेसनखौ लानानै डाटा फरायदोंब्लाबो नोङो जुदि 18 बोसोरनि गोजौआव जाबायबा नोङो एप्लाइ खालामदो उनावहाय साख्रि मावैनो फरायबाय थादो साख्रि मावैनो फरायबाय था जुदि नोंहा गोजौ सोलोंथाइनि जुदि जेबो माबा गैयाबा ओंखायनो आं होनो नोंसोरखौ जुदि नोंसोर जायखौ फरायगासिनो दङ नोंसोरो माने फरायनायाव गोसो होनानै साख्रिखौबो लांफाबाय थाबानो जाबाय दाना बिनि ट्रिक होनोसै आङो मा होनोब्ला बेसेबां पोस्ट 32,689 टा पोस्ट बे पोस्टखौ नों बोरै मोनगोन दाना माब्रै मोननो माब्रै नोङो माने नोंनि जिउआव लानो हानो मानोना बेबायदि माने बुरजा साख्रि ओंखारनांगौआथ' आरो जिउआव खमसैना स' बेनो हयथ' लास्टआव बुंनो हागोन जोङो बिनिफ्राय नों मा बेसेबां ओंखारनो 1,000 ओंखारगोन 2,000 ओंखारगोन नों बायदि आसा खालामजाया स' नों बुरजायाव नों गोसो खालामबा एकदमबारे सेस्था खालामना फरायखा ओंखायनो मा आयदाखौ फरायनो माबोरै फरायनो आं बिनि नोंसोरनो दिनै माने ट्रेनिं होजोबगोन माने नोंसोरनो थख' खिथागोन नोंसोरो मोजाङै नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आं जेखौ होदों बेखौ A to Z फरायदो नायदो बिनि उनाव नोङो मोनगोन ना मोना आं बिनि उनाव नों खिथाबानो जाबाय फैदो अब्ला आं नोंसोरनो खिथानोसै आङो मबाइलाव आङो लिरना लादों फार्स्टआवनो नोङो नायनांगोन जाहैबाय मा जिके नायनांगोन दै भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ जिके जाहैबाय मा इन्डियानिफ्राय लाना नायदो इन्डियानि फार्स्ट प्रेसिडेन्ट फार्स्ट प्रेसिडेन्ट फार्स्ट प्राइम मिनिस्टार ओमफ्राय बिनि उनाव सेकेन्ड प्राइम मिनिस्टार सेकेन्ड भाइस प्रेसिडेन्ट बिदिखौ नाय फार्स्ट इलेक्सन कमिशनार फार्स्ट गभर्नर बेफोरखौ नाय बिदिखौ नायथारनांगोन ओमफ्राय प्रेजेन्टखौ लादो दा प्रेजेन्टआव सोर दं प्रेजेन्ट प्रेसिडेन्ट प्रेजेन्ट गभर्नर प्रेजेन्ट फाइनान्स मिनिस्टार बेखौ लादो बिनि उनाव जोंना स्टेट नालाय जोंना स्टेटआव लादोलाय दाना जोंनि स्टेटनि फार्स्ट माने चिफ मिनिस्टारा सोरमोन फार्स्ट गभर्नरा सोरमोन आरो सेकेन्डआव सोर जाया बेखौ लादोलाय दाना ओमफ्राय बिनिफ्राय दावखोदो माने बे गासैबो जिकेजोबदो बिनिफ्राय उनावहाय दा प्रेजेन्टआव सोर दं गभर्नरा बेखौ लादो ओमफ्राय प्रेजेन्टआव सोर दं आसामनि दा इलेक्सन कमिशनारा सोर दं बेखौ लादो डिजिपिआ सोर दं बेखौ लादो मिथिबायना बिदिखौ लादो बिनि उनाव आसाम साहित्य सभानि प्रेसिडेन्टआ सोर फार्स्ट प्रेसिडेन्टआ सोर सेक्रेटारिया सोर आसाम साहित्य सभाखौ बा गायसना जों आसामावसो लागोन नालाय साख्रि आसामनि बुस्थुखौ नाय नङाबा आन्दायगोन मिथिबायना आसामाव बिराद बुस्थु दं बेखौ नायनांगोन ओंखायनो बेखौ नोंसोरो नायबानो जाबाय आरोखि दा बिनि उनाव आसामाव मोनसे नेशनेल पार्क दं आसामाव मोनसे एयारपर्ट गाथि दङ बेखौ नायदो बेखौ लादोलाय मिथिबायना दा आसाम बेखौ लादो मिथिबाय दा ओमफ्राय बिनिफ्राय बे जिकेआव गासिबो गोलैजोबो ओमफ्राय जोंनि इन्डियाआव गासिबो मोनसे स्टेट दङ स्टेटनि माखासे माबाखौ लादोलाय दाना स्टेटआवहाय माने बे स्टेटनि जे माबा केपिटेल थायो नङा होमबा बेखौ लादो गोरलैनो पास जायोलै मिथिबायना माने जोङो नाजायाल' जों सानोल' खिन्थु फरायनो सानो गाबोन फरायगोन समफोर फरायगोन जों बावनो साक्सेस जानो हाया ओमफ्राय आं मा फरायदों बेखौ लांखाबाय बिनि दाना रिजनिं फैसै दाना रिजनिं फैयो नङा होमबा माबोरै पेपार काटिं दानो पेपारखौ हास'नानै बेखौ ओरै दोनोबा बियो मा जाहैगोन ओरै उल्था खालामबा बोरै जागोन बिदि सोंगोन बिदिखौ नायदो मिररिं सोंगोन दाना मिरराव बे पेपारखौ मिरराव दोनोबा आयनायाव दोनोबा बियो ओरै नुजायोबा बियो माबोरै जागोन मा बिनि सायख'आ मा जाहैगोन बिदि सोंगोन बिदिखौबो नायदो बिनि उनाव मा दङ जोंहा आल्फाबेट रिजनिं आल्फाबेट सोङो माने एबिसिडिखौ सोङो आरोना बिनि अपोजिटआव मा दं बिदि सोङो आरोना बिया बेसेबां माबायाव दङ बिदिखौ सोङो आरो माने कड सिस्टेम आरो बेयो कडिं डिकडिं होननानै नोंसोर इउटुबाव सार्च खालामनानै मोनगोन आरोना आल्फाबेट कडिं डिकडिं होननानै बुबानो नोंसोरो इउटुबाव मोनजोबगोन बिजाब बायनाङा दाबायथार बिजाब मोनजोब जाबाय इन्टारभिउनि थाखाय बिजाब बायनाङा आरो आजिखालि माने इउटुबावनो माब्रै भिडिअ दं बेखौ नायबाय था खुनु बिजाब दाबाय थाइसेबो फैसा गारनाङा लेखा बायनाङा मानोना नों इउटुबाव नों दा फैसा सोबाय थाखायो माबायावनो रिसार्च सोबाय थाखायो बेजों नायबाय था
आं बायाखैलै आं बिजाब मोनसेबो बायाखै आं जि जों इउटुबाव नायनानैनो आं फरायनानै आं होदों दा साख्रि मोननाया बेनो जादों आरो बिनि उनाव आं नोंसोर खिथाबाय नांबाय रिजनिंआ बे जाहैबाय आल्फाबेट थाबाय ओमफ्राय मिररिं पेपार काटिं थाबाय ओमफ्राय मा थाबावगोन एन्टि क्लकवाइज क्लकवाइज बिदि थायो नङा होमबा बेखौ लादो ओमफ्राय बिनिफ्राय नाम्बारिं थायो नङा होमबा नाम्बारिं माने 2 जाबाय बिनि उनाव 6 जाबाय 6 निफ्राय 8 जाबाय 8 निफ्राय ओरै माबा जाहैबाय मा होनना बुङोलाय 10 जाहैबाय बिनि उनाव मा जाहैगोन आरो मालाबा 2 स्क्वायर दङ स्क्वायर सानजाबो मालाबा किउ सानजाबो बिदि बारै बारै लानानै जोंखौ आन्दाय होयो स' बेखौ ना इउटुबाव नायजोब इउटुबाव दस्रा नायना इउटुबाव बिदि नायोबा नोंसोरो एसएससि मेकार दं सासे मोनसे इउटुब चेनेल एसएससि मेकाराव नाय बे मेथ्स मा रिजनिंआ बिबांसो रिजनिं होयो बियो माबाया एसएससि मेकारा इउटुब चेनेलखौ आं बुंखाबाय बेनि उनाव केलेन्डार फैयो दाना केलेन्डार जे थांनाय दानि जुदि जानुवारिनि जुदि 2 तारिखआ जुदि सानडेबा थांनाय बै माबानि जानुवारिया मा बै डेया मा जाहैगोन बिदि केलेन्डाराव वाइसजोंनो दा बे केलेन्डाराबो नों डिआर सार इउटुब चेनेलाव मोनगोन नङाबा इमरान सारनि इउटुब चेनेलाव मोनगोन आं बांसिन नायदों होनना बुङोबा डिआर सार इउटुब चेनेल आरो इमरान सार इउटुब चेनेल ओमफ्राय एसएससि मेकार आं बाहाय नायदों ओमफ्राय माखासे जिकेफोरनि दंबावो बोरैबा मोन आं एसे बावबाय बिसोर चेनेलखौ एसे बुबानो ओंखारबोखायो बे आरोना बेखौ नायदो बिनि उनाव केलेन्डार थांबाय नङा होमबा दाना जोंना मा दंबावो अबजारभेसन डेलै अबजारभेसन डेनिफ्राय माने 2 मार्च 3 मार्चआ फैखायो आरोना अबजारभेसन डे जेनेबा वमेन डेखौ माला फालियो आर्मि डेखौ माला फालियो बिदि आरोना माने वर्ल्ड एड्स डेखौ माला फालियो बिदिखौ सोङो आरोना जोंनो बिदिखौ नांगौ जगा डे माला फालियो बैफोर माखासे फेमास माने टप मस्ट माखासे जों डेफोरखौ जों लानांगोन अब्लानो 100% नों साख्रिखौ मोनबाय एकदमबारे स्पष्टखा बिनि उनाव जोंना फैदो आसामाव जों थादों नालाय आसाम हिस्टरि नायनांगोन आहमफोरनिफ्राय लानानै आहम राजाबा साबसे बेखौ मोजाङै थं फरायदो आहमफोर बिराद गोलाव ओमफ्राय ओरै जोंना इन्डियाआव माबा दंबावोना एसे बावबाय आं बेखौ मा होनोमोनलाय माने बै राजा खुंथाय सासन खुंनाय दङ दे बेफोरखौ नायदो ओमफ्राय इन्डिया क्विट इन्डिया मुभमेन्ट बिनिफ्राय नायबोदो क्विट इन्डिया मुभमेन्टआ बोरै जाबोआ मा माने नन कपारेशन मुभमेन्ट बेफोरखौ नायदो हो बेखौ नायथार आरोना बिनि उनाव धोरोम रिलिजियास माने फाउन्डारफोरखौ लानांगौ दाना ब्रह्म समाज आर्य समाज हो ओमफ्राय बै गौतम बुद्ध दङना बिसोरखौ लानांगोन नोंसोरो मानोना बिनि सोंगोन बिनि बार्थ सोंगोन दै बेखौ लाथारनांगोन आं होबाय बेनि उनाव जोंना मा फैबावगोन लेक अफ इन्डिया इन्डियाआव मोनसे बिलोमाफोर दङ फेमास बिलोमाफोरखौ नांगौ दै नर्थ इस्टआवनो बिराद बिलोमाफोर दङ बै बिलोमाया बबे स्टेटआव दङ बेखौ सोङो आरोना बबे स्टेटआव दं बे बिलोमाया बेबायदि बिलोमाफोरनि नामखौ लादो माने लेक अफ इन्डिया होननानै नोङो इउटुबाव बुबानो बुहुत ओंखारगोन इउटुबाव बुहुत भिडिअ फैगोन आरोना बिदिखौ नायबानो जाबाय आरोना बिनि उनाव मा जागोन ना गेम्स विथ ट्रफि माने खेलाजों सोमोन्दो गोनां ट्रफिफोर थायो जेनेबा सन्ट्रस ट्रफि बेखौ माजों गेलेयो बबे खेलायाव बबे खेलानि एगेन्स्टआव बे माने ट्रफिखौ होनाय जायो क्रिकेटआव होनाय जायो ना फुटबलाव ना हकियाव ना काबादियाव बिदि सोङो आरोना बबेजों रिलेसनशिप दङ बियो होननानै दा बिदिखौ नोंसोर नायनांगौ बबे ट्रफिखौ माने फुटबलाव होयो बबे ट्रफिखौ माने क्रिकेटआव होयो बबे ट्रफिखौ हकियाव होयो बबे ट्रफिखौ पल'आव होयो जों बिसोरखौ लानांगोन बास एकदमबारे स्पष्टखारि बेनि उनाव बाउन्डारि जोंनि आसामाव सारियौफारे जोंनि आसामजों मा स्टेटआ बाउन्डारि जानानै दङ बेखौ लादो ओमफ्राय जोंनि इन्डियाजों मा स्टेटआ बाउन्डारि जानानै दं बेखौ लादो बबे इन्टारनेशनेल बाउन्डारि गैया होमबा बेखौ लादो आरो बांसिन बबे कान्ट्रिजों जोंनि इन्डियाया बाउन्डारिया गोलावसिन जानानै दङ बेखौ सोंगोन आरो गुसुंसिन बाउन्डारि नांजोबनाया बबेखौ सोंगोन आरो आसामावबो बिदिनो आसामा बबे स्टेटजों बांसिन गोलाव बाउन्डारि नांजाबना दं बेखौ सोंगोन आरो गुसुंसिनखौ सोंनो हागौ बेखौ ला आरोना आरो ओरैबायदि सोंगोन नर्थ इस्टआव नांजाबै माने नर्थ इस्टनि खुनु मोनसे स्टेटजों नांजाबै स्टेटआ बबेना सोंगोन होमबाथाय डाइरेक्ट होदो नोंसोरो स्किम मिथिबायना स्किमा नर्थ इस्टनि मोनसेबो स्टेटजों नांजाबा एकदमै थख'सो बियो वेस्ट बेंगलसो थाङो जे बे आरो बेखौ लाबानो जाबाय बिनि उनाव मेथ्सआ जाहैबाय मा पार्सेन्टेज दिहुननाय राननाय सानजाबनाय बिनि उनाव बोखावखोन्दो होनो होमबा जायखौ इंराजियाव जों सिम्प्लिफिकेसन होननानै बुङो बोखावखोन्दो नायदो ओमफ्राय प्रफिट एन्ड लस माने फाननाय बायनाय लाब जानाय लस जानाय बिदि गासिबो सर्टकाट ट्रिकखौ नायदे लं मेथडखौ दानाय मानोना इउटुबाव दा सर्टकाट ट्रिक बुंजोबखायो प्रफिट एन्ड लसनि सर्टकाट ट्रिक टाइम्स एन्ड आवार्सनि सर्टकाट ट्रिक
बेफोरखौ नायजोब डिविजन सरकार ट्रिक माल्टिप्लिकेशन सरकार ट्रिक सिम्प्लिफिकेशन सरकार ट्रिक बेखौ नाय होमबानो गोरलैयै नों हागोन खुनु जेबो गोनो गोथो गैया डाउट गैया नाय बिसास लाखि नायबाय था टाइमखौ दा हगार सानसेयाव 1 घन्टा 2 घन्टा मबाइल नाय साक्सेस जागोन आं खाबाय बिनि उनाव जा दङ इंलिश ग्रामार इंलिशआ नोङो आर्टिकल दाबाय आर्टिकल नायनांगोन नोङो प्रिपोजिशन नायनांगोन नोङो बिनिफ्राय सेन्टेन्स कन्जाक्सन नायनांगोन नोङो मानोना सेन्टेन्सआ दानस' होयो जे बेखौ नोङो जरायनांगौ आरोना सुइटेबल सेन्टेन्स खालामनांगौ बिदि सोंगोन नों बेखौ नायदो ओमफ्राय वान वार्ड जेनेबा मा होनना बुङो मोसौ थाग्रा न'खौ मा होननानै बुङो बिदि फैयो आरोना गराय दोनग्रा न'खौ मा होनना बुङो मा होननानै बुङोमोनलाय बिदिनो प्लुरेल फैसै दाना बांसान्नायबो फैगोन आरोना जेरै जोङो दाउजो दाउला बिदि ना होमबा जोला ना होमबा बेखौबो जों इंलिसाव नायदो होमबानो नों पास जाबाय लोगोसे एन्टनिम्स आरो सिनोनिम माने एखे सोदोब एखे ओंथि बेखौ नायदो ओमफ्राय एन्टनिमा जाबाय उल्था सोदोब बेखौ नायदो 100% नों पास जाबाय बेखौ आं बुंबाय बिनि उनाव जोंहा दङ दाना आं दहाय होनखाबाय स्टेटनिखौ बुंखाबाय दा बिनि उनाव जोंहा मा दं नेट'नो इउनेस्क'नो इउएनअनो एफअ दङनो बेखौ बिनि हेडक्वार्टार बहा जेनेबा इउएनअ नि हेडक्वार्टार बबेयाव इउनाइटेडनि हेडक्वार्टार बबेयाव माब्ला फाउन्डेसन खालामा बेखौ नायदो आरो इन्डियायाव थानाय माखासे बेंकफोरखौ लादो बेंकफोरा बबाव हेडक्वार्टार बाहा दं जेनेबा एसबिआई बेंकनि हेडक्वार्टार बाहा दं माब्ला एसबिआई बेंकखौ प्रडाक्ट खालामा नाबार्ड बेंकखौ माला माबा खालामा बेखौ सोंदो आरो लोगोसेनो इन्डियायाव थानाय इन्डियानिफ्राय स्किम मा लन्च खालामा माब्ला खालामा बे बबे स्किमा बबेनि सोरनि बबे आइजोफोरनि स' बेफोरखौ लादो आसामाव मा स्किम लन्च खालामखो आसनिफोर लन्च खालामखो बेखौ लादो बेफोरखौ लाजोबनानै मा खालामबाय 100% नोङो पास जाबाय बेनो आरोना जेबो नायनाङा बारा माथा मारिनो नाङा बेफोरखौल' फरायबाय था मबाइलाव नायबाय था साइन्सनि मोननैसो नायदो जेनेबा मानसिनाव मोनसे बेगें दङ बेफोरखौ नायदो नङा होमबा मानसिनाव बेसेबां ब्लाड प्रेसारा बेसेबां थानांगौ मानसिनि अंगफोरखौ नायदो जेनेबा बयनिख्रुइबो जोंनि देहायाव लावसिन माबाया बेगेंआ बबे बुस्थु बिदिखौ नायदो आरोना एकदमबारे इउटुबाव मोनजोबो आं नोंसोरखौ लेखा बायनो नाङा इउटुबाव नाय सम हो नोङो मोनायाव नों सानाव सम मोनाबाबो मोनायाव नोङो 2 घन्टासोल' सम हो भिडिअखौ नोङो जायफोरा नेट हरनाङा नोङो नेट हरनायाव थांनानै भिडिअखौ सेभ खालामनानै ला बिनि उनाव नोङो मोनायाव बेखौ गोसो बायदि नेट बन्द' खालामनानै नायबाय थाबानो जाबाय उन्दुनायनि सिगां नों 2 घन्टाल' सम हो बिनि उनाव नों पास जागोन जाया उनाव आंनो खिन्थाबानो जाबाय आरो आं बुंगोन बे सुजुगखौ दानागार जानला मोनला ओरैनो मबाइलाव थालाबाय थानानै गेम गेलेलाबाय थानायखौ बाद हो गेम गेलेनाय माबा खालामनाय बबाव बेरलाहैनानै गोदाव सोराव बेरलानानै फौसुलिया जानानै सम थांनायखौ टटेलि स्टप खालाम फरायनायाव गोसो हो आरो नैबे सेप्तेम्बर 10 तारिखनि गेजेराव बे एप्लाइआ सुरु जागोन आरो बेवहाय जेरैबाबो नोंसोर खस्थ' खालामना फरायदो आं गेरेन्टि होदों नोंसोर जेरैबा मोनगोन आं जेसेबांनाखि बुंबायना भिडिअआव मा फरायनांगौ बेखौ नोंसोर फरायोबानो नोंसोर जिउआव मोनबाय साख्रि एकदमबारे रोखा खादांखा आं नोंसोर खिथाजोबखाबाय आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो शेयार खालामनानै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोसे बिनि दोनथ'नायनि सिगां नोंबो नोंनि आंगो लोगोखौ जुदि मोनजानो लुगैदोंब्ला बे ट्रिकखौ एबा आंनि भिडिअखौ नोंथांनि आंगो लोगोनो शेयार खालामना होबानो जाबाय स' बेखिनियावनो लोगोफोर थेंक इउ